आबौनि बोसोन खन्थाइखौ लिरदों राजेश बर', गामि सानजा हाजिरा बाक्सा आरो खन्थाइखौ आवरायदों आं थुलुंगा बर'आ। पौष मागो दाननि गुसु सुग्रीहाबनाय बोथोराव अरदाबाव आखाइ हाङै हाङै आबौआ जोंनो बोसोन होलांदों ओरैबायदि। फिसौफोर, दाथ' जोंनि दिना थांबाय, दा सोलिनांगौ दिना नोंसोरनिसै। उरां फारां फागुननि जावलिया बारजों बिलाइ गोरानफोर बायदि हरैबा ओरै दाबुथिंजा। संसारा इनायनो रिमिनला फिसौफोर, आसि बिमा खेबथाब खेबथाब थाबायलां। जिउआव जेरैबो जेंना जेंसि नुजाबायो, बेफोरखौ नोंसोरो गुसु मेलेमजों सुस्रांलां। गोदोनि बादि दिना दा गैलिया फिसौफोर, दाउ मासे जौ फिथाइ जरासे जाहो लोंहो मनब्रै मनबा माइ मोननाय दिना गैलिया। बिबथिंनानै मोनजानाय समा गैलिया। दिनैनि मुलुगा गोबां सोलायबाय फिसौफोर, जायनो गोहो गोरासिन बिसोरनो देरसिनबो। गोख्रों साखा फारा जायाब्ला उदायलिया। संसार जानांगौआ जोबोद गोब्राबसै फिसौफोर। लेखा फरा फरायनानै साख्रि बाख्रि लाना रां रुफा दोन दौलत आरजिग्रोआब्ला सोखो मोखो उन्दै बैसोआवनो हाबा दाजालै, सुखुयै रायजो मोनजागागोनबो। थाइनै उदैखौ सुफुंनो थाखायनो सान्दुं अखायावबो मोदोमलांनांनो हागौ। बेनिखायनो उन्दै बैसोआवनो जुलि दाजादे फिसौफोर। उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला देहा सोलेर गोसो मेलेमा नोरजिया जालाङो। साननो हायै बुजिनो हायैयाव न'खराव सानफ्रोमबो बिसि फिसाय दावराव दावसि जालायो। थाव संख्रि बानलु रां रुफानि आंखालथिया बारा जायो। अब्ला न'खराव समाजाव हारियाव गुबुंले थासारि सोमजिहोयो। बेनिखायनो फरायनायजों लोगोसे दानिफ्रायनो हाबा हुखा मावनाय दांनाय सोलोंखानांगौ। इयुनाव साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जेन सोलिनो हायो, नङाब्ला इयुनाव खाफाल हमनांगोन। उन दाहानि खामग्लिनाय अरजों गोसो गोरबो रोहो रोहो खामग्लि जागोन। गोसोआव लाखिदे फिसौफोर आंनि बोसोनखौ। गोजोन्थों।